Nobody runtuh papaana. Ocean says no गिदिर थुबाय ओमफ्राय बावबो नैबेनाबो गिदिरथारासो फैमारा जुथा गाननाया गोलावलावनो थैनोसैमोन आंजों सोरबा सौग्रावफादों ओंखारनायावनो खारबोयोसो एथ' गोजौनिफ्राय खारबोनांगौ बेबायदि आंखौ दलर थानायखौनो सौग्रावफैदों गोलैलांसिगौमोन आं दा गोलैनाय थांफिनगासिनो दानो गोलैबाथाय गैलालाय मागौ जोबगोन थांफिननोसै दायो मामि आंना जुथायानो बावबोबाय बैयाव जुथाखौनो बावबोदों थैगोनलै दोनथ'दोंमोन आङो आइयाव गैलामोन जुथाखौनो बावलांदों आंहा र' जुथाखौनो बावलांदों आंनिसो जुथाया जुथाखौनो बावलांदों फाग्लानि जुथाखौनो बावबोदों ओरै फैदो दायो थांनोसै जोङो औ फोरानि बाव गैला बिसोरो बबे थांखो ओंखारलांबाय जुथाखौनो बावदों नै मा राम राम जाजोब्बाय जुथायानो आथिङाबो नायजाला मानसिनि सेहेरायाबो नायजाला आंनि ससमाया आंनाथ' खुगाया मोजां मोनखाया ओरैनोबा मोजां होननोबो नांखाया बिदि मानसि लोंनानै गाखोजायो बाहाय एफा लामा थैनोसैमोन आंजों सोरबा सौग्रावफादों ओंखारनायावनो खारबोयोसो एथ' गोजौनिफ्राय खारबोनांगौ बेबायदि आंखौ दलर थानायखौनो सौग्रावफैदों गोलैलांसिगौमोन आं दा गोलावखामोन नै बेजों दुद्रुलांगौमोन दे आंखौ सौदावफैदों फाग्लाया ओरैजाय बेजों दुद्रुलांबा थैखाबायमोन आङो चलो थांगोरबाय संख्लायथार भिडिअखौनो बारा लानो हायासै आं आथिङानो दालां मोनफिनबाय आयौ सिथोबा दालाङा दहाय गाखोनाया जा बिरमोन जा मोजां थांनायावहाय दहायहाय जा बिहिरमोन
पानिपुरि जानांसिगोनहाय ओइ सोर सोर फैदों सोर सोर फैदों बोरो उन्दै माबा माखासेया जाय मन्दिर मोनफिनबाय मन्दिर सल' आयौ जुथाखौ गानफ्लांसैमोन गाननाङा सल' गानला आङो जुथा गानखाया आयौ नायलाय जा मोजां मोसादों मा जौ मोनामजोबो दसराव माबा मानसिजोंसो फैफालाबायो मुगै सुगैनो गोसो जानानै खाथियाव फैखानायसो आयौ आव फैदो ओइ फैदो बोरैबा जाजोब्बाय दाबो ओंखार मोना आमथियाव फैदोंथाय मोनथारसैनो आरो दंबावोसो बै गाहाय जुथायानो नायजाला चलो चलो से आयौ जा गाहाय दंबावोसो बेल' सैथिया बेनिफ्राय आयौ फिसासिन ओंखारलांनांगौआ आयौ सिथोबा आयौ जा माबाथार गाहायथार थैसिगोन थांनोबा फैदों आइसक्रिम जाबाय नै जोब्बाय बेनो लास्ट मोना फैलायलायबाय ओंखारनांगौ मानियानो ए आइदे डेन्जार मानसिखा आयौ आयौ गैया गैया Una. Mila baju ke? Hui. रायदोंनिफ्राय स्कुल लायदों नै होननायसो जाबाय चलो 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 उनजोंथ' नायखाया मालाबाबो थांजायो जा बिहिरखा आरो जोंना गारिया जा गोजानावसो दंबावो जोंना बिदा मोजां थानो हाबाय
बेसेबां आं बिदिखौ लानो रोङाहाय गोनां गैया दै गांनाया हाथारला आङो लोगोसे साब कमिटिनिफ्राय गांसे आर'नाइजों आदाखौ बरायनो थाखाय खावलायबाय। आखाइ खबनानै होनांगौ आदा गसाइ दैमारिनि थाखाय। आंथ' बिराद सिरि सिरि रागा जोंखुमानानै दं आदामोनखौ। हाबा सानब्रै उनावहाय आंहा दासो मिथिदों लिंहराबो नामा कार्डखौ हरगोन आर्टिस्टफोरनो हरथ'नाय जायाखैमोन आरो बेबायदि लिंनायखौ आंनो नाङा मालायनि खुगानिफ्राय मिथिनानै लिंनायखौ आंनो नाङा आं फैला दा नोंनि हाबायाव मोनसे रागा जोंनाय दङ आंना हिन्जावा आर्टिस्ट नङाना आर्टिस्टफोरखौ मोनैनि एसे रागा जोंदों आङो सोर बे खाफाल गोनां बाजैया आदा बियो दङ जायखिया भगबाननि अननायाव खाफाला दंबोयो आरो बेना नै बिसोरखौनो आसा खालामदोंमोन आं जाथारगोन इनभाइटेसन होबाय आङो गेजेरावनो हाबानि पिन्डेलफोर बायहोजोबनांगौ रायजोफोर थांजोबगोन दा ओंखायनो दा नैबे जाहैबाय सेंग्रानि गारबा आफ्टार 24 एप्रिल मानसियानो एम्फौ बायदि ओंखायनो दा सेंग्रानि गारबाजों दोननैसो खोमसै नोंना सख्ल'आ मा मिनिबाय थाखो गसाइनो आङो बैसागुजों आराम्भ खालामसै नङा होमबा थांसै नामा बबेजों गिरा जों गान खननायखौ नायलाबाय थालालै बाबाय माने जोंना लामाया गोजानथार नालाय थाब थांनांगौ ओंखायनो जोङो फार्स्ट फांसनखौ नायला आरो ना थांनोसो जोङो दायो माने जा गोजान नालाय जोंना लामाया जोब्बाय बिनिफ्रायनो थांसै जोंना गारिया नागिरनायाव जा गोजानाव थांनांगौ गारियाबो खोथाजों बुं हिन्जाव गोदान लायनो नागिरदों हिन्जाव गोदान बिनिफ्रायबो बेसेबांबा गोलाव बेयावनो जोबथाबाय लामाया ना ना पुलिसफ्रा ज' ज'थार ओरैसोमोन ना जोंना गारि आरो
थाहैखो जोंना गारिया दाबो मोनालै जरा मेंसोबाय माला सहैबावनांगौ जाखो न' सारिथा जालायबाय दाबो न'आव सहैयानो एसे जाबाय न'आव सहैसै दायो जोङो गारि गाखोनोसै आरो ओमफ्राय जों भिडिअखौ बाहायनो एन्ड खालामनाय जासिगोन आङो भिडिअ लानो हानाय नंला नङाबा आथिङा माने जा साजोब्बाय आंना ओमफ्राय आङो दाबो जुथाखौ खुनानैसो लादों नै थाबायगासिनो गारिखौनो दाबो मोना आंहा आङो भिडिअ लालांनो हानाय नंला लोगोफोर बेयावनो आङो एन्ड खालामनाय जासिगोन आरो भिडिअखौ बाय बाय